नोंथांमोना हेलमेट बायनानै साबैसोआ मोजां हेलमेट बायोबा साबैसोआ थगायजायो अननाय सिबिनायखौ बावहरनानै आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनाय बावहरग्रोबाय। दा खोथाया जादों एक्स एनडिबि आदामोननि अनसुंथाइ जा मुंख्लं जालांबाय बिथांमोननि अनसुंथाइखौ होगोन होननानै गोबां समनिफ्रायनो बुंबाय थादोंमोन आरो बायदिसिना दावराव दावसिबो जादोंमोन बे अनसुंथाइनि सायाव। लोगोसे दिनै बिटिआर सरकारा बे अनसुंथाइखौ होनो थांगासिनो दङ आरो 3 एप्रिलाव बिटिआर सेक्रेटारि अफिसाव बे अनसुंथाइखौ होनो थांगासिनो दङ बेलासिनि 2 बाजियाव बा 2 बाजि रिंगायाव 3 एप्रिल। आरो नोंथांमोना जाय जाया मोनो मुंख्लं जालांनाय एक्स एनडिबि आदामोननि जा मुंख्लं न'खरनि मोननांगौ रां गोबां समनिफ्रायनो दावराव दावसि जाबाय दंमोन आरो बेखौ दिनै बिटिआर सरकारा 3 एप्रिल खालार खालि होनायनि मोनसे थांखि लादों आरो बेखौ फोसावदों। आरो आं नायनाय बायदियाव बड'लेण्ड बुब्लियाव आं मोनदों आरो बेखौ 3 एप्रिलाव बेलासिनि 2 रिंगायाव होनायनि खोथा बिटिआर सरकारा बेखौ। लोगोसे बेनि अनगायैबो नोंथांमोना जानो हागौ अनलाइन नोंथांमोना ट्रेन्जेक्सन खालामो गुगोल पे फन पे पेटिएम आरो नोंथांमोना जुदि बेफोरबायदि पेमेन्ट ट्रेन्जेक्सन खालामो बा पेमेन्ट खालामोमोनब्ला 1 एप्रिलनिफ्राय नोंथांमोना 1 एप्रिलनिफ्राय नोंथांमोना बेनि सायावबो टेक्स होनांगोन। नाथाय बेखौ आं फोरमायाखै, बेखौ फोरमायदो NPCI नेशनेल पेमेन्ट कर्परेसन इन्डिया बे संस्थाया बेखौ फोरमायदो। आरो नोंथांमोना जेब्ला 2000निख्रुइ बा बांसिन नोंथांमोना रां ट्रेन्जेक्सन खालामगोन अब्ला नोंथांमोना टेक्स होनांगोन होननानै बिथांमोना फोसावो। बेनि अनगायैबो लोगोसे लाभलिना बरग'हाय नोंथांमोना मिथिखागौ दाख्लैसो बिथाङा बक्सिं चेम्पियनशिप गल्ड मेडेलिस्ट जानो हादों आरो बिथांनो आसाम सरकारा बा आसामनि CM डक्टर हिमन्त बिश्व शर्माया 50 लाख रां अनसुंथाइ होदों। आरो बेखौ बेराफारसे नायोब्ला जोंनि रायजोआवबो एबा बड'लेण्ड रायजोआवबो बेबायदि इन्टारनेशनेल चेम्पियन एबा स्टेट चेम्पियन दङ जानांगौ आरो बिथांमोनखौ माबायदियै सरकारा सोलायनो नागिरदों बा सरकारा बिथांमोननि सायाव माबायदि थांखि लादो। लोगोसे बिथांमोननो जुदि अनसुंथाइ होयोब्ला बिथांमोना दावगानाय फारसे एबा गोजौ फारसे थांनो थाखाय राहा लामा मोनगोन जानांगौ। बेनिखायनो जेब्ला बिटिआर सरकारा स्पर्टनि बायदिसिना कालचारनि बायदिसिना मेल मिटिं खुंदों बेखौ लोब्बा लाखिनानै बिथांमोनखौबो एसे हेफाजाब खालामनो थाखाय आं गुरै खावलायो। लोगोसे बेनि अनगायैबो नोंथांमोना जुदि दखानफोराव बा गलाफोराव हेलमेट बायोब्ला अब्ला नोंथांमोना जानो हागौ गलादारजों थगायजायो आरो नोंथांमोना नै भिडिअखौ जुदि मोजाङै नायोब्ला नोंथांमोना थगायजानाङा। जेब्ला हेलमेटखौ नोंथाङा बायनो थांगौ अब्ला नोंथांमोना मा खालाम गुगोल एबा प्ले स्ट'राव थांबानो जाबाय। प्ले स्ट'राव थांनानै नोंथांमोना मोनसे एप डाउनलड खालाम। बे एपआनो जाबाय BIS केयार। बेखौ नोंथांमोना प्ले स्ट'रनिफ्राय डाउनलड खालाम आरो डाउनलड खालामनायनि उनाव नोंथांमोना बेयाव लगइन खालामनानै नोंथांमोना हेलमेटनि उनाव थानाय CML नाम्बारखौ नोंथांमोना बेयाव सार्च खालामनानै नायबानो जाबाय। अब्ला नोंथांमोना मिथिगौ नोंथांनि हेलमेटा ISI मार्क गोनां नंगौना नङा एबा BIS मार्क गोनां नंगौना नङा आरो एक्टिभ नंगौना नङा बे हेलमेटा। स' थांनानै नोंथांमोना जेब्ला सार्च खालामना नायगोन अब्ला सार्च खालामना नायोब्ला नोंथांमोननि हेलमेटनि जिउआ बेसे दंबयो बा जिउआ जोब्बाय नामा बेफोर गासैखौबो पुन्जिखौ नोंथांमोना नुनो मोनगोन। बेनि अनगायैबो नोंथांमोना आथिखालाव मा जादों पुलिसफोरा हेलमेट गानबाबो हेलमेटनि ISI मार्कखौ चेकिं खालामनाय जादों आरो बेनिफ्रायबो नोंथांमोना बारग'नो हागोन। आरो हेलमेटा जेब्ला ISI मार्क थागोन अब्ला बे हेलमेटखौ गोबां टेस्ट खालामना बानायनाय जायो आरो बेनिफ्राय नोंथांमोना सेफटिखौ नोंथांमोना मोननो हागोन आरो नोंथांमोना सेफ जागोन, एसेबाबो सेफ जागोन बे हेलमेटनिफ्राय। स' जियानो जाया मानो नोंथांमोना नायजागोन आरो बेबायदिनो फिसा मोनसे इनफरमेसन होनो नाजादोंमोन नोंथांमोननि गेजेराव। स' जियानो जाया मानो नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोनखौ जुदि मोजां मोनदोंबा लाइक खालाम, शेयार खालाम आरो जुदि साबस्क्राइब खालामनो गोसो दङबा खालामनानै होबानो जाबाय। भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक्स फर वाचिं। गोजोन्थों। जै बर' हारिनि बाय बाय।